हेलौ लोगोफोर, आंनि जे बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननो मोनसे इमेलनि बागैसो खोन्थागोन। बे इमेलखौ लानानै गोबां इउटुबारफोरानो गियो जानांगौ। बेनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थागोन मानि थाखाय बे इमेलखौ हरनाय जायो। इउटुब चेनेलनिफ्राय इउटुब जिथु चेनेल बेनिफ्राय मानि थाखाय हरनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो, अब्लासो बुजि मोनो बे इमेला मानि थाखाय फैयो। स' लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हानायमानि शेयार खालामनानै हो। मानो होनबा गोबां इउटुबारफोरानो बिदि इमेल फैनायखौ नुनानै गियोबो जानांगौ। गोबाङानो मिथिखागौ, गोबाङानो गोदान इउटुब चेनेल खुलिनायफोराथ' मिथिया नालाय, बिथांमोना गियो आंनि चेनेला डिलिट जालांसिगोन नामा बिदि साननानै गिखांनाय मोनो। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअ'खौ हानायमानि शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो गोदान टेकनिकेल भिडिअ होबाय थागोन, नोंथांमोना अब्लासो टेकनिकेल भिडिअखौ मोनगोन। गोबां मोजां टेकनिकेल भिडिअ होगोन, बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आंखौबो सापर्ट खालाम। अब्लासो आंबो गोसो जागोन नोंथांमोननि सिगाङाव आंनि रोंगौथिखौ सिगाङाव लाखिनो। स' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ सुरु खालामनोसै। स' लोगोफोर, आं दा नैबे इमेलखौ अपेन खालामना खोन्थिनोसै। नैबे इमेला मानि थाखाय फैयो लोगोफोर, बेनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थागोन दा। बेयाव लिरदों जे इउर भिडिअ भेरिफिकेसन हेज बिन डिलेट फ्रम इउर एकाउन्ट। बेखौ नुनानैथ' गोबाङानो सानगोन, मा आंनि चेनेला डिलिट जालांसिगोन नामा, इउटुबा आंनि चेनेलखौ डिलिट खालामनानै होसिगोन नामा, बिदि गोबाङानो कनफिउस जागोन। मानो होनोबा बिदि जेबो कनफिउस जानांगौनि आरो गिनांगौनि गोनांथि गैया लोगोफोर। बेयो इउटुब चेनेलनिफ्राय बेनि थाखायनो हरो जे जों जेब्ला गोदान इउटुब चेनेल खुलियो अब्लाना जों भिडिअ भेरिफिकेसन होनांगौ जायो। एडभान्स फिचार जिथु अपसन दङ ना, बेयाव जोङो एनेबल खालामनो थाखाय भिडिअ KYC होनो गोनां जायो। भिडिअ भेरिफिकेसन होनांगौ जायो। बै भिडिअ भेरिफिकेसनखौ बिथांमोना डिलेट खालामबाय। जिहेतु जों भिडिअ भेरिफिकेसन होदोंमोन ना, बेखौ बिथांमोना डिलेट खालामबाय, बेखौसो फोरमायदों। बेयाव जेबो गिनांगौनि गोनांथि गैया लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव क्लियार खालामना होनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो जाहाथे गोदान भिडिअबा नोंथांमोननिसिम सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयारखौ खालामखादो। स' दिनैनि थाखाय बेखिनियानो भिडिअ, लोगो मोनफिनबावगोन। गोजोन्थों।